बिसायख'थिनि सम नङाब्लाबो थाद'नाय गैयै राजखान्थिनि दोलो बास्लायनाय। दिनै 14 नं चिरां दुवार सेरफांगुरि गामिनि रायजो राजाफोरा खेबसेयैनो गं 40 नखरफोरा मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि मावनाय आरो इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै माइनरिटि हारिनि सुबुंफोरा गाजा गोमजायै जयनिं जायो। बे जयनिं हाबाफारियाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गावनो नुजानानै जयनिं जानाय सुबुंफोरखौ गोसो गुदुङै बरायनानै लायो। हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया गाव सानग्रोना लादों। जाय आदिबासी समाज आरो मुसलमान समाजा हाग्रामानि मैखुनमोन ना हाग्रामानि हाव फावमोन, बे आदिबासी समाज आरो मुसलमान समाजा दिनै हाग्रामाखौ नागारनाय माने हाग्रामायाथ' गैलिया। दिनै 80-90% बर'फ्रा इउपिपिएल दोलोजों दङ। प्रमद बर' बिथांखौ सापर्ट खालामना दङ आरो हाग्रामायालाय सोरखौ लानानै सरकाराव फैबावनांगौ जाखो? फैनोनो हाला बियो। उनावहाय बिनि एक्टिभिटिसखौ जोङो नायगोन। बिथाङा सरकाराव फैबासो एक्टिभिटिस खालामनो हागोन ना, सरकाराव फैग्रोथोंसै, फैग्रोनो हो, गाव फैग्रोनो नाजादों। खिन्थु आं बुङो 20 बोसोरनि थाखाय हाग्रामाया बिटिसियावहाय आरो सरकार दानो हालिया। सार बिपिएफ हान्जानि माखासे दैदेनगिरि बिथांमोना एरिया एक्सटेनसनखौ नांगौ बायदि जायाखै होननानै बुंबाय थादों सार। एरिया एक्सटेनसनखौ बिसोरो सापर्टखौनो खालामखायाखै, माबोरै नांगौ बायदि जादों होननानै बुङो। एरिया एक्सटेनसनखौनो नाङा होननानैसो बुंदों, जायनि जाहोनाव सनितपुर आरो मा होनोमोनलाय बिश्वनाथ सारियालिनि रायजो राजाफ्रा बिसोरनि सायाव खुद्रिखांनाय फैदोंमोन। दिनै जोङो एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ मानगिरि चिफ मिनिस्टारनि बानजायनाय आरो जोंनि नाजानाय, जोंनि सरकारनि नाजानाय, मानगिरि चिफ सारनि नाजानाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि मेंनो रोङै मावनाय, बेफोरबायदि खामानियावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बिथोन बायदियै इमप्लिमेन्टेसना क्लजफ्रा जाफुंगासिनो दङ। आरो बेखौ बिपिएफआ मालाबाबो लुबैया। मानसिफोरनि मोजां मावनायखौ जेराव बिपिएफआ लुबैयाबा एक्सटेनसनखौलाय बोरै लुबैनो? आरो दा एक्सटेनसनखौ जे 41 भिलेज डिक्लेयार होबाय, बाखि भिलेजखौ होनो थांगासिनो दङ। जोङो टटेल 71 भिलेज डिमान्ड खालामदों, बेनिनो 41 भिलेजखौ होबाय, बाखिया सालिजारि नायगासिनो दङ आरो बेबो हाबगोन। मथा मथि एरिया एक्सटेनसननि बेलायाव चिफ मिनिस्टारा गावनो कमप्रमाइस खालामखाया, बेवहाय साननांगौ गोनां गैया। बिसोरो लुबैखायैखौलाय सेटिसफाइ गैयैखौलाय फोरमायखागोन। আমাৰ EM ছাৰ আৰু ইউপিপিএল দলৰ কৰ্মীসকল, আমাৰ VCDC চেয়াৰমেনসকলে এওঁলোকে আমাক আদৰণি জনাইছে। আমি 17 বছৰে বিপিএফ দলতে আমি দল হৈ আছিলোঁ। তো আজি আমি ইউপিপিএল দলত অহাৰ এটা কাৰণ আছে। কাৰণ এইটোই যে এই দলৰ যিটো কাম কাজ বৰ্তমান যে কাম কাজ কৰি আছে, খুব ভালদৰে কাম কাজবিলাক চলাই আছে আৰু জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলো কামবিলাক এই ইউপিপিএল দলে ভালদৰে কামখিনি চলাই আছে। আমি এইখিনি চাই মানে আমি আগুৱাই আহিছোঁ এই দলটোত, মানে আদৰণি জনালোঁ। বিপিএফ দল হিচাপে 17 বছৰত এই আপোনাৰ অঞ্চলত কেনেকুৱা উন্নতি কৰিছে? এনেকুৱা ধৰণৰতো উন্নতি মই নিজৰ কথাই কওঁ। আজি বিপিএফ দলৰ 17 বছৰে যে মই আছিলোঁ, কিন্তু এনেকুৱা ধৰণৰ কোনো উন্নতি হোৱা নাই। কিন্তু আমি চালোঁ এই মাজতে এই যে 2 নং বেংতলৰ যিটো ৰাস্তা, এই ৰাস্তাটো একদম পাকা হৈ গ'ল। মোৰ ঘৰলৈকে ইমান সুন্দৰকৈ ৰাস্তাটো হৈ গ'ল। তাহলে এইটোতো ভাল বস্তু। তো এইকাৰণে আমি আগবাঢ়ি আহিছোঁ, যাতে আমি নিশ্চয় আমাৰ যিখিনি মুছলিম সম্প্ৰদায়ৰ বা মাইনৰিটি সম্প্ৰদায়ৰ ৰাইজৰ স্বাৰ্থত যাতে আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ। মানে কেনেকুৱা যাতে মাইনৰিটি মানুহখিনি যাতে উন্নতি হয়, সেইটো আমি আপ্ৰাণ চেষ্টা কৰি এই দলৰ হৈ আমি কাম কৰি যাম।